हारसिङै न'खर खुंनाय फिसायबो गैया जाहैबाय मरिसे पिकनिक स्पॉट साफा करे আৰু साफा কৰে এইবিলাক আনে बोतल टिपे आने आमी बेचाय भात खाय এইবিলাক कमिटिया गथायबायनो नैबे मोनसे दुखुथिया न'खरनोहाय दे बे साखाथिनिनो खुसी लागे तपाईहरुले दिएको धेरै धन्यवाद छ ओमफ्राय बर्तमान न'आ नैबे अबस्था आरो बिथांमोननि नै लाबोदो आं बिराद गोजोननाय मोनदों बिथांमोननि सहाय होनायखौ गोबाङानो फैबाय आंसो फैफेराखैमोन ओमफ्राय बर्तमान बिदि जानानै दङ नै दुगैनाय रंजानाय मोसानाय जानाय लोंनाय खुलुमबाय लोगोफोर ओरैहाय सरलपारा पिकनिक स्पट बेवहाय जागासिनो दं गोबां मानसिफोरनि रंजानाय दुगैनाय मोसानाय पिकनिक जानाय बायदि बायदि मानो होनब्ला बियो पिकनिक स्पट क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मुंदांखा पिकनिक स्पट नोंथांमोना बयबो मिथिगौ सरलपारा पिकनिक स्पट आं दिनै फैदों बेयाव फार्स्ट टाइम गोबां मानसिया फोथायनाय नङा बेनिफ्राय बे पिकनिक स्पटनि कमिटिनि बिथांमोना मोनसे मोजां हाबा मावनो दिनै सिगांदों बेसो दिनैनि मेन टपिक आं पिकनिक स्पटखौ एक्सप्लोर खालामनो होननानै फैयाखै लोगोफोर नाथाय बेयावनि पिकनिक स्पटनि कमिटि बिथांमोना जिनाखि रां एसे आरजिनाय बेखौ गुबुननो नांगौ सुबुंफोरनो अनसुंथाइ होनाय हाबाफारि जोबोद मोजां दा लोगोफोर कमेन्ट खालाम दा कमिटिनि लिडारफोर माफोर थांगासिनो दं नै बै मोनसे गरिब न'खर नुहुरदोंना बेवहाय बिथांमोना अनसुंथाइ होगोन दिनै येस बाप रे बाप जोबोद मोजां आं फैदों फार्स्ट टाइम दिनैहाय नैबे मोजां हाबा मावनाय खामानियावसो लोगो मोनफैदों दे लोगोफोर नोंथांमोना मा सानो जायगाया एसे आलदा ने अन्थाइफ्राबो गिदिर जायो हाजो खाथि जाबाय नालाय भुटान खाथिथार हनै भुटाननि मानसिफोरा बे हाजोनिफ्राय नाहरनानै बेयाव मा जाबाय थायो इन्डियानिलाय सानो खोमा ने दालाय नङा बिसोर हाजो गोजौनिफ्राय नाहरनोब्रा मा ज' मा सानफ्रामबो फांसन मा प्रग्राम जाबाय थायो सानोरा गय फिथाइया दाबो दं नै ओमफ्राय नै ओरैनो एसे लेट ना जोंनिजोंथ' फ्राय खाजोब्बाय एसेल'सो गोथां हांनानै दङ नै ओरै दाबो मा गामि होनोखौ ना सरलपारानिखा बलान्टार बे जाहैबाय बलान्टार गामि बलान्टार नैबे न'खराव जोंनि जोहोलावफ्रा कमिटिनि बिथांमोना बेनो नै खाथिनिनो पिकनिक स्पट खाथिनिनो बे न'खरा खाथियावनो ओमफ्राय जाहैबाय बिसिनि अबस्था बे नै फिसायबो गैया नामा हारसिंखा फिसा दंना गैया गथ' सानै भाउजू ठिक छ अनि खान्छ खान्छीहरू कहाँ गयो सानो छ कहाँ गयो ल तपाईँको घरको के काम गर्दैछ तपाईँ के काम यहाँ पिकनिक स्पट झाडु गर्छन् अनि यहाँ घरमा काम गर्छ यताउता हाजिरा काम गरेर खान्छु मान्छे कोही छैन अनि यो कमिटीको मान्छे आज किन आयो बुझ्नु भएको छ बनेको अगाडि बनिदियो ल नै न'आ बे इसिने ओमफ्राय नैबे किचन ओंखाम संग्रा न' बारा हाजोमा नेपालिखौ होमब्लाबो होलाबायबाय आङो जायखिया नैबे अबस्था नै कतिजना छ यो को हो छोरा हो कति क्लासमा क्लास 4 बेचारि नैबे आइजोनि खामानिया बिदिनो नै माने दै बथल माबा माबि बथल गारनायफोरखौ बुथुमनानैहाय फानहरनानै न'खर सलियो आरो नै बेलाय दा माने बे न' जाबाय दा ओमफ्राय नै কি কাম করে मा खामानि मावो बर' जाने ना जाने मा खामानि मावो पिकनिक स्पट साफा करे আৰু साफा करे এইবিলাক আনে बोतल टिपे आने आमी बेचाय भात खाय এইবিলাক জমা কৰিয়া বেচাই দে কিমান কৰি পায় একটাৰ কেজি 10 টাকা করে 10 টাকা কেজি সাফা করে আনে জমা করে আমি বেচে ভাত খাওয়া নাকছে আৰু বাচ্চা স্কুলত যাবা দে বাচ্চা স্কুলে যাবা নাকছে বাচ্চা স্কুলে যায় বই পড়ে আসবে এই যে পিকনিক दा गथायसिगोन नै बिथांमोना माखासे रांनि अनसुंथाइ दा कमिटिया गथायबायनो नैबे मोनसे दुखुथिया न'खरनोहाय दे बे साखाथिनिनो माने बाउन्डारि सरलपारा पिकनिक स्पट बाउन्डारिनि मोनसे माने दुखुथिया न'खर आरो बे नैबे फिसाला सासे फिसाला गिदिर दंनो महे थायोनो মই नों बाहिर अहिले बन्नु कस्तो लाग्यो अहिले खुसी लाग्यो तपाईहरुले दिएको धेरै धन्यवाद छ यति दुखी गरिबमा हेरेको छ हेल्प गर्दैछ धेरै खुसी छ
म त के छ र दिनु केही छैन गरिबहरूलाई यस्तो सहायता गरे धेरै खुसी लाग्यो ओंखारफिनबाय जों मोनसे न'खरनिफ्राय गय फुलियाबो रेडि खालामना दोनखाबाय नै नोंनिबोथ' ओरै हा दंफैलै गैयालै हा गैया गोसोबालाय लांनो हायो जावखांनानै गारियाव हाब बेनो दासो फैगासिनो दं हनै मा खोन्थाबोलाय थिखो दा पिकनिक स्पटआवथ' फैबाय जेब्ला आं नोंथांमोननो भिजुअलखौ एसे दिन्थिनि गिबि खेबनि थाखाय फैदों नालाय दा आं थासारिखौ बेबायदि नुफैदों आरो दिनै मंगलबार बाराय बेलाय नै सोरबा जादों सोरबा रंजादों मोसादों सोरबा लोंदों बेलाय बे दै जिं जाबाय आरो बियो फार्स्ट टाइम नालाय गोबां मानसिफ्राथ' फैना नुलांखाबाय जानो हागौ नुफेरनिफ्राय नायदो आरो नै एसे आलदा न'आ फिसा आरो हाजो खाथिनि नालाय गिदिरद्राय नुला हाजोआ गिसिखानानै बायसिन फैनो हागौ बेनिखाय फिसा लुयो आरो नै बार फैयो बारा गोजौबा बुखारो औ बे ओंखायनो फिरफिलाखौबो बारा गोजौ गाया नै बाज्ल'नानै मोनहागौनो बेखौहाय लाइटआबो गोजौ ओंखाया माने गोजौ होननायखौ बारा खालामनो हाया आरो बेयाव दा बिदिनो बेवहाय जायगा माने बावनि जि बोहैनाय दै बेनो मेन आरो एट्राक्सना मोजां मोननाया ओमफ्राय नैबावहाय आइ लाभ सरलपारा नैबाव मोनसे सेलफि लानो मोनब्लासो फेसबुक प्रफाइलखौ रियेल प्रफाइल होननानै साननानै लायो सोरबा नै बेलाय हरैहाय रोखोम थानाय देलायनाय जुगानो बिदिनोसै माथो खालामनो बेनो जिबन सोर मिथिगौ गाबोनबा थैयो ना थाङो दा बेफोरखौ लानानै मोनसे रिफ्रेशमेन्ट होननाय जिनिसखौ बेयाव खालामफैयो आरो दा हयला एसे बे सरलपारानि गोरबो बे दैखौहाय नायथारनायसै खाथियाव थांनानैहाय लोगोफोर दे दैया माबायदि नायदिनि बेलासि सम दा बिराद मोजां बारै मायै गुसु मोजांथारसै आरो दा नै ओरैहाय लाइन दंजोबो ओरैहाय नै दैया खिन्थु खिलथिं खालथां गाबनायखौथ' खोनाखागोन बेयाव नै दैया बेबायदि आरो नै दैयाथ' साफालै नै वा नैबाव दंफांनि दलां दंसै आरो बाव नै वा गुसु आराम है गोजांलायनायसै दा नै गोजांलायनो हासिगौ आरो दा बेखौ दंफां होफैबायलै नै सालनिखौ नाङा मिथिया साल बायदि नुदों लालिजों बानायबाय नै बा ओरै खायलें थांजालायखायो नै बा बेथ' बिराद मोजां नुदों नै ओरैहाय नै दै स्रायसै आरो गोबाङानो फैबाय आंसो फैफेराखैमोन ओमफ्राय बर्थमान बिदि जानानै दङ नै दुगैनाय रंजानाय मोसानाय जानाय लोंनाय नैबो हाब्रुआव गेलेनायनिमोन आरो नै दा जों दाबसे जायगायाव थांफिनगासिनो दं माने जोङो जायगायाव दुगैनाय रंजानाय मोसानाय जों बिदि जेबो खालामाखिसै जों गारियाव बर्ड थिग हाबबोबाय नै ओमफ्राय सासे थाफाखाबाय जोंनि कमिटिनि मानसि जों रावखौबो गिलेबो कमिटिनि मानसि थाबाय नालाय ओमफ्राय जोङो दा थांफिनगासिनो दं आरोबाव पिकनिक स्पटनिफ्राय ओंखारनानै खाथिनि गामियावहाय अनसुंथाइ होनाय हाबाफारि आरोबाव माने आं बुंदोंना गिबि खेब फैनायावनो गिबि खेब मोजां खामानि मावनायाव आं दिनै लोगो मोनफैदों नालाय बिराद गोजोन एन्ट्रेन्स गेट नैबाव फैसा लाखियो नैबावहाय मेन्टेनेन्स फिस एन्ट्रि फिस आरो नै आसलफोरखौ दोनो आरो बिसोरबो गरमखौ हाबबाय जों बे सरलपारा पिकनिक स्पट गामि साखाथिनि मोनसे गामियाव मा गामि होननायखौ 3 नम्बर सनापुर बर' गामि बर' गामि बेलाय बेयाव हाबबाय जोङो नै गयफ्रा जाहांगासिनो दं बर'फोरनि दासो जाहांगासिनो दं बागानानै थांगासिनो दं खिन्थु लामायाबो बानायनांसिगौ लामाया एसे गामिनि लामा नालाय बियो नै भिलेज रड होनबाय इंलिसाव बे भिलेज रडनाबो जानांसिगौ आरो गय लाइफां खान्थाल थाइजौ बेफोरनोसै 3 नं सनापुर नाम्बार 3 सनापुर दा बेबो बिदों ना लामानि ओरैनो आलदा बे 2 नं सनापुर ओरै 2 नं सनापुर ओरै 3 नं सनापुर 1 नं सनापुराव जों हाबबोआखिसै दा जों 2 नं सनापुराव हाबनायसै नै 2 नं सनापुरनि मोनसे न'खराव आरो नै मेंखोना माखोब्रा मानसिफोरा गैजोबाखै मानसिफोरा फैगासिनो दं माखासे दंबावो बेबो जाहैबाय नै मोनसे न'खर
बेयावबो अनसुंथाइ होनो फैबावबाय आरो ओरै बिबार गायनायखौ बिराद मोजां मोनबाय आं जायखिया जोंनिबो गोदो गामिफ्राव बिदिनो गायोमोन दा गायले जोंनिजों रावबो माइलामफुल ना मा होनोमोनलाय दे गोजोन्थों मा नाम ब्रा नोंना दे गोजोन्थों दे गोजोन्थों दे बैबो नङा ए माने बिथांमोना नैबे न'खरावहाय थिं बायनानै होदों आरो न' लुग्रा थिं उखुम बानायग्रा नैबेलाय नै माने गंसे न'आव जेसेबां थिं नांगौ बेखौ आरो आच्छा नैबे 6 फुट इन्जुरनि गुसुं नै ओमफ्राय नैबे बे बारान्दानि आच्छा बे गोलावा बे जासिगोन बेयो जासिगोन बेयाव बानायसिगोन ओमफ्राय बर्थमान न'आ नैबे अबस्था आरो बिथांमोननि नै नोंसोर साबसे न'खरावहाय जों सानै बोराय बुरै ओमफ्राय बिखुनजो दङ सासे ए बोराय बुरै सानै ओमफ्राय गथ'फोरा फिसाला सासे दं नैबे बाबुआ स्कुल हाबो दा स्कुल हाबबाय दा मा नाम नोङो हा सहायसुला सहायनांगौलै दे सहायनांगौ खस्थ' खालामनांगौ लेखा फरायनांगौ दा गोसो गुवार सुबुंफोर कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनानो दा आफादगिरिया सोर आफादगिरिया आं मा नाम नोंथांना सुनिल नार्जारि ओमफ्राय सेक्रेटारि बिलिफां सुमफ्रामारि ओमफ्राय सुरज मुसाहारि इउरेनास नार्जारि दा बिथांमोनानो बे मोजां खामानिखौ सानखांनानै बिथांमोना मावदों आरो दा नोंथांमोना माने मा सानखांनानै बेखौहाय माने जागाया नोंथांमोननि कमिटिनिफ्राय जोङो बेखौ जोंनि गोसोआव जोङो मोनदांनाय मोनदों आरो जों बयबो बेबायदि मोनसे परिस्थितिनिफ्राय फैनाय मानसि जों गैयिनिफ्राय फैनाय मानसि जोङो जोंनि दुखुफोरखौ जोङो मिथिगौ जोङो बेनि थाखाय जोङो जोंनि जि इयुथफोरखौ लानानै जोङो सिगांनो जोङो बेबायदि मोनसे समाजनि मोजां जोङो हाबा मावलांनो थाखाय जोङो सानलायनानै जोङो दिनै नैबे अबस्थायाव नैबे स्टेपाव जोङो फैबाय आरो जोङो बेखौ जों हारसिङै जों पार्सनेल जों मावाखै जोङो बेखौ जोङो जयैनो जोंनि इयुथफ्रा बेखौ मोजां मोनसे नोजोर दिथा खालामनानै जायफ्रा थांनानै थानायाव बेबायदि मोनसे जि गावखौहाय दावगानो हायै बे न'खरफोरखौ जोङो स्पेसियेलि जोङो नोजोर होदों नोजोर होनानै जोङो बेखौनो जोङो मोनदोंदि जोङो बेबायदि स्पटखौ जोङो सालायनानैल' जोङो दि थाखाखौ जोङो बेबायदि दोनथुमनानै जोङो जाया जोङो समाजनि जोंहा मावनांगौ खामानिफोर दं बेनिखायनो जोङो बेबायदि गैयै न'खरफोरनो जोङो मालाबा सोरनिबा न'खराव सोरनिबा न'खराव बेबायदिनो राङारि अनसुंथाइ जों बेखौ स्टेप बाय स्टेप जोङो होलांनो थाखाय जोङो जयै सावरायलायनानै बे सरलपारा पिकनिक स्पट कमिटिनि जानानै जोङो बेखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो दिनै गिबि खेब जोङो नैबे खामानिखौ जोङो मावनाय हाबाफारिखौ जोङो लाबाय दा एक्सुवेलि आरो आं हामबाय होनबावो आरोना नैबे सरलपारा पिकनिक स्पटखौ जोङो गोबां नाजानायनि गेजेरजोंसो जोङो मोन्दों बेनि गेजेराव जोंहा गोबांथार टेम्पटेसनफोर दङमोन आनजादफोर दङमोन जोङो माब्लाबा समाव जोङो सोरजोंबा बिदिनो नारा नाथाबो जाबोदोंमोन अब्लाबो माखासे समनि गेजेराव जोङो जोंनि लिडारफोरनि गेजेरजों जोङो बेखौ जोङो मोननो हादों बेखौ माने सिगाङाव गुबुन दंमोन नोंथांमोन सलायाखैमोन नामा सिगांनिफ्राय बे कमिटिखौ स्पेसियेलि जोङो बेखौ जोङो सालायनो मोनाखैमोन आच्छा सिगां बै गुबुन पार्टि मोनसे दंमोन बिथांमोना गुबुनफोर सालायदोंमोन आच्छा बेवहाय जोंनि लकेलिटि सासेबो गैयामोन नाथाय नैबे 2025नि जि अक्ट'बर जोङो लास्ट जोङो मार्चआवहाय जोङो जेब्ला जोंनि मोनसे बेबायदि भटआ रिजाल्ट मोनो रिजाल्टनि उनाव जोङो जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारि मेदाम बिथाङा जों बे समाव सरकाराव फैनायखाय बिथांजों जोङो मोजां सावरायलायनानै जों बिथांनाव बे स्पटखौ जोङो बिदों आरो जोंनि जेनाखि जि स्पटनि थाखायनो जोङो बे बिटिसि इलेक्सनावबो जों खामानिखौ जोङो मावदोंमोन जोङो बे स्पटखौ मोननो थाखाय बिथाङा आसा होदों नोंसोरो बे स्पटखौ नोंसोरनो मोनगोन होननानै बुंनायखाय निस्सय बिथाङा जोंनि मेदाम दानि जि एमएलए थामथि क'क्राझार बिथांनि एमएलए सेउलि महिलारि मेदामा निस्सय जोंनो बेखौ जोंनो होबाय बे स्पटखौ सिगां दस्राया लाबायमोन दस्राया लादोंमोनब्लाबो बिथाङा लकेलनि नङामोन ओमफ्राय नोंसोर दा जेसेबां दं लकेलनि इयुथफोर आरो आच्छा दा जोङो मेदामखौबो जों हामबाय होनो